धनसिरि महकुमानि सिङाव थानाय सुरुगुथार फरायसालिमाया धनसिरि महकुमानि सिङावनो गोजौ सोलोंथाइ लानाय मोनसे फरायसालि आरो दिनै जों बे फरायसालिमानि जा गोदानै गोरायुं बिबान मोननाय डक्टर प्राप्ति ठाकुर बिथांखौ जोङो लोगो हमफैदों। मैया बिथाङा बेनि प्रिन्सिपाल महरै बा गोरायुं महरै बिबान लादों। सुरुगुथार फरायसालिमाया 1970 मायथाइयावनो गायसनजानाय बे ओनसोलनि आसाम नागालेण्ड बर्डारनि आरो धनसिरि महकुमानि आरो गुबुन गुबुन कार्बि आंलं जिल्लाफोरनि फरायसाफ्राबो बेहाय फरायफैयो। आरो मोनसे बाथ्राया गोजोनथाव, बिथांखौ बरायनायजों लोगोसे जों रायलायदों जे सुरुगुथार फरायसालिमायाव जोंनि गोबां बर' फरायसाफोर दङ आरो जाय बर' फरायसाफोरा बर' एमआइल लानानै दिनै फोरोंगिरि गैयालासेनो बिथांमोनहा फरायबोबाय थादों। 1991 मायथाइयावनो गिबि बे फरायसालिमायाव बर' एमआइलखौ लानानै बर' फरायसाफ्रा फरायदोंमोन आरो बिनि फरायसाफ्रा आं मिथिनायाव राकेश दैमारि, लटास बसुमतारी, पदेन बसुमतारी बिथांमोन बादि फरायसाफ्रा बे एमआइल लाना फरायदोंमोन। बिनि उनाव फैयै फैयै जों गोबां नाजाबोबाय थादों बर' फरायसा आफाद जानानै, बर' थुनलाइ आफाद जानानै आरो बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा। नाथाय थांनाय 2016 मायथाइयाव बेखौ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिया एकाडेमिक पारमिसन हरनाय जादोंमोन आरो बेनि उनाव दा आसाम गभर्नमेन्टनि जिहेतु डाइरेक्टर लेभेलाव बेयाव थांनानै दंहैयो जों मिथिनायाव। गतिके जों आसा खालामगोन जे थांनाय समाव जों 2016 मायथाइनिफ्राय देबकान्त बसुमतारी आरो बिलाइस्रि दैमारि बिथांमोनखौ जोङो बाहाय फोरोंगिरि हिसाबैबो आगोलनि प्रिन्सिपाल डक्टर हितेश्वर बरुवा बिथाङा बेयाव थिसनदोंमोन आरो बिथांमोना गोबाव बोसोर क्लासबो खालामदों आरो लकडाउननि उननिफ्राय दिनैसिम बिदि क्लास बिथांमोना नागिरबोआखै। आरो आं गावखौबो बुंनो लुबैगोन बे फरायसालिमाजों आंहा गोबां दिननिफ्राय मोनसे खाथि सोमोन्दो दङ आरो जाय फरायसालिमायाव आं हयथ' आं डिक्लार हिसाबै सासे फोरोंगिरिनि बिबान लानानै बेनि फरायसाफोरनि थांनाय समफोराव जेब्ला आनजाद जानायफोराव आं गोबांखिनि मदद खालामनाय दिनै फरायसालिनि बिबानगिरि बिथांमोना मिथियो। गतिके जों आसा खालामदों गोदान बिबुंगोरा बिथाङाबो बुंदों उननि समाव बिथांनि फारसेनिफ्राय बर' डिपार्टमेन्टआ आवगायलांनायनि बेलायाव बेयाव थिसननायनि बेलायाव जाखिनि मदद हेफाजाब खालामनांगौ बिथाङा जोंखौ मावनानै होफागोन होननानै जों खोथा होदों। बेनि थाखाय जों आसा खालामगोन उननि समाव निस्सय बियो जाफुंगोन। दिनै जों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नैबे जोंनि नैबे ओनसोलनि एकमात्र मोनसेल' कलेज, जि कलेजाव जोंनि गासिबो बर'फोरानो जोंनि गलाघाट जिल्लानि प्राय 90% बर'फोरानो बे कलेजाव फरायो। बे कलेजनि गोदान प्रिन्सिपाल मेडाम मुस्रिमा डक्टर प्राप्ति ठाकुर, बे मेडामा जोंनि समस्तिनि एमएलएनि बिसि। बे बायद'खौ जों दिनै बरायफैदों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। बायद'खौ नैबे कलेजाव गोदानै थिसननाय जादों प्रिन्सिपाल महरै। दा जों दिनै बरायनो मोननानै बायद'खौ जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना बायद'आ जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद खामानि मावदोंमोन सिगाङावबो आरो दा जों आसा खालामदों बायद'आ प्रिन्सिपाल महरै गावनि मासिखौ मोननानै दा जोंनि बर' एमआइलनि थाखाय बा बर' फरायसाफोरनि थाखाय निस्सय मेडामा बाहाय खामानि मावगोन होननानै जों आसा खालामदों। फारसेथिं बिथांनि जिथु हासबेन्ड, बिथांनि फिसाया जोंनि नैबे समस्तिनि सुरुगुथार समस्तिनि एमएलए। दा एमएलए हिसाबैबो जोंनि बर'फोरखौ जोबोद बिथाङा मोजाङैनो नायखायो। बर'फोरनि दुखु सुखु खैफोदनि समाव बिथांनि फिसाय एमएलए मुश्री बिस्वजित फुकनाबो जोंखौ गोबां मदद हेफाजाब होबोदों जोंनि बर' हारिखौ। दा बे हिसाबै बिथांनि बिसि डक्टर प्राप्ति ठाकुर गोदान प्रिन्सिपाल जोंनि सुरुगुथार कलेजनि, दा बेखौ मोननानै जों जोबोद गोजोनदों आरो जों दिनै गलाघाट जिल्ला एबसुनि जानानै बायद'खौ जों दिनै बरायफैदों आरो जों माखासे खोथा बुंदों बायद'नि सिगाङाव। बायद'आ जोंनि जिथु बुंनाय खोथा, जोंनि जिथु रिकुवेस्ट खालामनाय बेखौ बायद'आ मावनो होननानै जोंनो खोथा होदों। गोजोन्थों।